साइकेल लाइए BMW सॉरी करोड़पति बन गया है BMW मैंने यार भाई लोग क्या है हमसे नहीं यार मेरे Hey guys, good morning. Boy dong. Boy, how guys? Nengtam ko din be special video sim guys. Mana special mana din jaga lagom thang di guys. B-boys ko yes, B-boys. So bitang din jaga lagom thang na gedang. So boy bodo mit khaina B-boys ko bitang kasi borni bahut hi famous YouTuber umfrai boroni no bitang kasi all Indian no bahut hi famous YouTuber bitang dai jang thanggasino. ओमफ्राय दिनै आं बिथांखौ दिनै लोगो हमगोन ओमफ्राय आं दिनै बहुद एक्साइटेड आरोना ओमफ्राय दायो जों थांसै गाइस ओमफ्राय दायो आंनि सासे लोगो फैगासिनो ओमफ्राय दायो जोंहा B-boysजों पुरा कन्टेक्ट जाखाबाय जों महा लोगो हमगोन महा लोगो हमा फैसाबो दायो भिडिअ बनायगासिनो आरोना स' बिथाङा खिथाहरदो ओमफ्राय दिनै आं खिथागोन गाइस B-boysआ मारै भिडिअ बनायो न होमबा स' दिनै गासैखौबो देखायगोन दिनै सानसे बिथांजों थागोन आङो स' दिनै भिडिअ बहुद इन्टारेस्टिं एन्ड धामाका भिडिअ जागोन स' भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय जों थाव सोदोंमोन ओमफ्राय दायो जों मोनहैसिगोन गाइस B-boysनि फिल्म ये देखो BMW guys final दायो लोगो मोनहरबाय B-boys हाय गाइस ओमफ्राय लोगोफोर दायो नै B-boysआ गावनि BMW खौ फाहामगासिनो ओमफ्राय ब्र मा हामा जादों गारिया मा हामा जादों होनदो एकदम हड्डी पसली सोलायजोबनो गोनां जादोंब्रा माबा माबि जुन्थ्रु जान्त्रा बायलांजोबदो थिम थाम थाम नै हालोदाबो गाज्रि आरो बेबो थुम थाम थाम नै B-boysआ जोंनिया भिडिअ लागासिनो बिथाङाबो भिडिअ बानायगासिनो मालायनि लालायनानै बानायनो गोनां जादों माथोरलाय बेराद आखर गोथौसो गोलैखाना दं यार भाई लोग मिलने आया है हमसे नहीं यार मेले से अच्छा लगा है हाय क्या बोला B-boysनि साइकेला हामबाय दिनै हामगासिनो ओमफ्राय जों साइकेल हामखांना बरिया मोनसे रेस्टुरेन्ट हाबैनोसै ओमफ्राय जाहैनोसै ना B-boys मा बुङो बबा हाबैनोसै जाहैनोसै नङा होमबा जानाया नंबर 1 जानायासो मेनलै जानाया जेबो जाखाया तो भाई लोग डॉक्टर ने क्या क्या हड्डी पसली लगा दिया है ये देखो ये चेंज करना पड़ा ये तो जो मैंने फेंका था ना वही टूट गया था ये लगाना पड़ा ये हो नहीं ये उन लोगों का है तो ये खोल लिया है तो बाद में लगा लूंगा जब चाहिए तब नया बेल लिया है मैं मालिक बन गया यार मालिक करोड़पति बन गया है BMW मैंने ठीक कर लिया है नया पगला का मालिक बन गया मैं मालिक करोड़पति बन गया यार भाई मजा थौ बयनि साइकेला रेडि जाबाय नै ओमफ्राय दायो जोङो एसे जानो थांगासिनो जानो मा जायो मा जाया जों मिथिया ओमफ्राय जों माबा मोनसे जागोन आरोना चलाव गाइस नुबायना B-boysआ मारै भिडिअ बनायो नुबायना नायबाय दा खिथि थाङा गासैखौबो कैसा लग रहा है मजा हाय साइकेल अच्छा हुआ ना साइकिल नहीं रे BMW सॉरी फैबाय ओमफ्राय नै BM जोंनिया ब्र'आ ओंखाम जायोनो ब्र' मा जागोन फास्ट फुड ब्र' मा जागोन दायो ओंखाम जागौमोनरा जोंबो एसे उखैनायालाय थौबोलाय फाय ब्र' फाय जों मा नागिरदों बेखौ मोनासै जों दा बेलेगाव थांसै खमियाव जानांगौलै बिराद दाम हेलौ अके सफैबाय दायो जों बाजै हटेल ओमफ्राय दायो जोंनियाव ओंखाम जानो हाबनो नागिरदों ओमफ्राय नै जों ओंखाम जायामोन नाथाय B-boysआ एसे जर खालामबाय जानोसै उपाय गैला दायो
दा जोंनि खानाया फैबाय ओमफ्राय फार्स्ट टाइम गरेस्वरनि बाजितला खाम जानोसै आरोना लोगोफोर ओमफ्राय नै ओइ जोंना गोथाव नङा बयस मा होनो गोथाव नङाबा फैसा होआ दे होआ खोनादों नामा माबाफोर खोनायाखै फैसा होनाय गैया दे गोथाव नङाबा दादलि जोंना दे गोथाव नङाबा फैसा होखाया खिन्थु मामा होदों फारसेजों ओं अमा ये देखो गाइस ये देखो नोंनाबो अमा बेदरा गैला माथो नोंना दं माथो हरनांनो आंना गैलालै एसां गोथाव माथ' गोजौ बाथ्रा जेनेबा गोथाव खुसि लोंना होबायलै आं औ लोगोफोर जाखांबाय दायो नै फैना जाना आंना BMW खौ नायबाय थादोंलै बिराद मोजां नांदों आं दिनै गोदान माने माहाजोनसो जाबाय नामा आंलाय BMW खौ गोदान रिपेयार खालामजोब्बाय नै फान्थाया जियानो जाया माने बहुत गोथाव खानाया बहुत जाबाय पेट जाबाय जाबाय बहुत खाया हमने तो हम अभी चलेंगे कहाँ चलेंगे अभी चलते ओमफ्राय लोगोफोर दायो जोङो गरेस्वरखौ बेरायगासिनो ओमफ्राय जोंनि बिब'सा जोंखौ गरेस्वरखौ फिदिंगासिनो थ' बहुत गैया मोजां नालाय जेबो नायनो जायगायानो गैया मा गैयाफ्रा बल दोङो जोंनि एरियानिफ्राय बहुत गोदान ना टाउना जायगायानो मोजां नांबाय ना गिदिर जाना मा जानो नायनो जेबो जायगायानो गैयाबा बहुत मोजां नांबाय लोगो ना सरि इउटिउबार का स्टाइल है ये इउटिउबारफोरनि स्टाइला बिदिनो मोनथिबाय मालाबाफोर लेब्राजों जुदि हेन्डसिक लाफ्लाङोब्ला गाज्रि जागोन मानो होनोब्ला बे फारसे आखाइजों मबाइल हमनाय जायो हमना लानाय जायो थ' बे फारसेजों थांफ्लांखायो आरोना थ' गाज्रि दामोन सबस्क्राइब खालाम सबस्क्राइब आरो शेयार बेयार खालामनानै हो दिनैनि भिडिअखौ बेयावनो दोनथ'नोसै बिब'इसजों मोजां नांबाय लोगो मोनना ब्र'खौ गोबां साननिफ्रायनो लोगो मोनबाय दिनै फाइनालि लोगो मोनमारबाय ब्र'खौ ओमफ्राय गास बिब'इसजों निउ इयाराव मोनसे भिडिअ फैगोन आरोना स' नेनानै थाबानो जाबाय फैगोन ओमफ्राय तारिख बुंनो हाया माला लानाय जायो स' नुगोन नोंथांमोना आङो तारिख लाबा रिभिल खालामनो हागोन अके थ' गास बिदिखिनियानोसै दिनैनि भिडिअआ आं मा होनदों लास्टनि मैयासो बुंना नङा मोनलालै मा होनो मोनला माने जे बोनला होननाय जायो जाम्बा जाम्बा नङा आंसो जाम्बा थ' जियानो जा लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जासिगोन जाबाय